खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 22 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 8 कार्तिक दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोहोजों बुंफबनाय जागोन, नाथाय हाखु-दाखु जेबो थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय थि नङै जानाय हुदाया जेंना सोमजिहोनो हागौ। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ, जाय नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। वृषभ राशि। दिनै दिदोमथि आरो धैर्यजों दावगानायनि सान। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। खामानियाव सासे लोगोजों दावराव-दावसि जानो हागौ, बेनिखायनो धैर्य लाखिनो सोलों। नखरनि सम हगारनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया एभारेज जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव फिसा-फिसौ गोरोन्थि बुजिलायनायखौ सुस्रांनो नांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि फोनांजाब रोंग'थिया गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव बाख्नायनाय मोनगोन आरो गोदान खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि महरै साना मुलाम्फा गोनां जागोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय दावबायनाय समाव सांग्रां जा। गुबुननि बाथ्राफोरखौ बिथा खालामनानै थिरांथा लानो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनैनि साना गोजौ-गाहाय सानजों बुंफबनाय जानो हागौ। खामानि थिलियाव माखासे जेंनाफोर थानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनि थाखाय सुस्रांनायनि राहा मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा, मानोना नाङै खरसाफोरा बांनो हागौ। नखराव दावराव-दावसि जानो हागौ। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो आरो नारसिननायनिफ्राय गोजानाव था। दावबायनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोजौ जागोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव जाफुंसारनायनि इसारा दं। नोंनि रांखान्थियारि हालोदा दिदोम जागोन। नखराव गोजोनथाव थागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय रागाखौ दबथाय। मोनसे फिसा गोरोन्थिया नांज्लायनायनि जाहोन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै गलाय-गथाय फिथाइ होगोन। खामानियाव गोदान खाबु मोननो हागौ, नाथाय नोंथाङा उफ्रा नाजानांगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथाङा सावस्रियाव एसे मेंनाय मोनदांनो हागौ। नाङा-फाङा नारसिननायनिफ्राय गोजानाव था। गावनि मोजां मोनज्लायनाय जिउआव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय मेगनजों सोमोन्दो थानाय जेंनाया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। दिनै रावनिबो गोसोनि दुखु दाहो। रमान्टिक सोमोन्दोआव सैथोथिखौ लाखि।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै गोदान खाबुफोरजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा खामानियाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया मोननो हागोन। रांखान्थियारि महरै साना मोजां जागोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। गोजाम दावराव दावसिफोरखौ सुस्रांनो हायो। नाथाय रावखौबो मेगन नुयै फोथायनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनैनि दिना नोंथांनि सोरजिथायनि थाखाय गाहाम। नोंथाङा खामानि थिलियाव मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हायो। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नखराव गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। मोनसे दावबायनायनि जाथावना दं, जाय मुलाम्फा गोनां जागोन। नाथाय सोरबा खाथिनि सुबुंनि बाथ्रानि थाखाय नोंथाङा दुखु मोनहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि बिबाना बांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव नोंथांनि थासारिया गोख्रों जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया नर्मेल जागोन। नाथाय उन्दुनायनि आंखालाव मेंनाय जानो हागौ। सोरनिबा सोंखारिनायनि थाखाय नोंथाङा दुखु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानायनि सान। खामानि थिलियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नाथाय लोगोआरि सोमोन्दोआव गोजान जानायनि जाथावना थायो। बेनिखायनो रायज्लायनायखौ लाखि। जायखिजाया थिरांथायाव गोख्रै दाजा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा खाफालनि मोजां मोनजागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि थाखोआ गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नाथाय खालि गोसोनि सायाव सोनारनानै थिरांथा लानो नाङा, नङाब्ला खहा जानो हागौ। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।